बेलासि समनि गोजोन हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरबाय। दिनै 30 डिसेम्बर 2024 उदालगुरि जिल्लानि बिखायाव थानाय जि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि जोहोलाव बालिराम बर' नयंनिफ्राय मोननैसो बाथ्रा मैयासो जालांनाय बेफोरखौ लानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजानिसिम मिन्थिहोनाय आरो लोगोसे जि मोनसे जायखौ जों सानाखैमोन, जेखौ जों एक्सपेक्ट खालामाखैमोन, बेबायदि मोनसे जि अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननाय मैया 29 डिसेम्बर 2024 खुंनाय जादोंमोन। दा बिनि माखासे पिक्चारफोरखौ जों जिबायदि सानहरफेराखैमोन बेबायदि जानायखौ नुनानै खोब दुखुजों जोङो फोरमायनो थाखाय दिनै गथायसे जादों। आंजों लोगोसे दङ जिल्ला आफादनि बुंथिगिरि, लोगोसे टंला दख'रा, डिमाकुसि दख'रा आरो खाग्राबारि दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर दङ। मैयासो जालांनाय जिथु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जों खोनाबाय थादोंमोन, खोब बेबायदि फर्मेल इनफरमेसन हिसाबै गैया, खुगाजों खुगा खोनादोंमोन आरो जोंबो सानदों जे अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि जे मोनसे असिलाजों बे मिउजिक फेस्टिभेलखौ खुंनो थांदों। दा बेवहाय जोंबो खोब गोजोननाय मोनदोंमोन आरो जों वेलकाम खालामदों गोसोजों गोसो, जे जाय माने जिबआ दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोमानो थांगासिनोमोन बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलाजों बे फेस्टिभेल मोनसे खुंदों। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलफोरनि बड'लेण्ड हालामनि उथिखांफुनाय मिउजिशियानफोर, मेथाइ खनगिरिफोर बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन, मेथाइ खनहोगोन। दा बेफोर गासैबो जोंनि ससाइटि दानायनि मोनफा मोनफा माने खामानि। दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरानो, जोंनि गायकआनो जा, मिउजिशियानानो जा, मोजां मोनसे खाबुखौ मोनगोन, मोजाङानो जादों बेखौ जों सानदोंमोन खोनानाय लेखायै। नाथाय दुखु गोनां बाथ्रायै जों बेखौ मैया मोनाबिलि समावहाय प्राय हरनि समहालागै जोंनिसिम फन कल्स मोनफैदों, माखासे मानि भिडिअ' मेसेजफोर मोनफैदों, जाय बेक्तिफ्रा जोंनि ओनसोलखौ, जोंनि बड'लेण्ड हालामखौ मोनसे गोजोन मोनसे थासारि, लोगोसे मोनसे सावस्रि गोनां आरो लोगोसे माने खुस्त मोनसे समाज हिसाबै नायनो लुबैयो, बेबायदि बेक्तिफोर, माखासे इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोना जोंखौ फन खालामदों, जोंजों सावरायहरदों, मेसेज हरदों जे माने खोब मोजां जायाखैसै, बिनि जिखिनि नुथाय जों नुबाय बे बाथ्राफोरखौ एसे फोरमायहरदों। दा बेखौ मोननायजों जोंबो दुखु खालामदों जे जिखिनिखौ जों एसे माने इनफर्मेलबाबो एसे खबर लादोंमोन, जिखिनि जों मोनथिनो मोनदोंमोन जे बेयाव अकल माने अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि मोनसे असिलाजों मिउजिक फेस्टिभेल लादों, बेवहाय जाखांफुनाय मेथाइ खनगिरिफोर, दामजु दामगिरिफोर बिथांमोनखौ सुबिदा होनाय जागोन, बेखिनि बाथ्राखौ बुंनाय लेखा जोंबो खोब माने मोजांबो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो मोजाङै मोजां बारलांथों बेखौ जों नेनानै दङमोन। नाथाय मोनथिबाय जे, नुबाय, जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्राबो जोंनो फोरमायबाय, बेवहाय थांग्रा जायफोर बेक्तिफोर जायहा समाजखौ, मोजां मोनसे समाजखौ लुबैग्रा बेक्तिफोरबो थांदोंमोन, बैफोर पिक्चारफोरखौ नुहैगोनबो सानाखैमोन। दा बैबायदि बेक्तिफ्रा जोंखौ फोरमायहरदों जे बेयावहाय माने जौ दखानबो सोलिदों, जौ लोंनाय बेवहाय जादों, बेवहाय जुवा सोलिदों, गुबुन गुबुन नों जुवा सोलिदों, बेजों लोगोसे नों दाउनि जुवा, दाउदैनि जुवा, हाबि जाबि जुवाफोर सोलिदों, जायफोरखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुवा आरो जौखौ खोब माने नांथाब नाजानानै जोंनि ओनसोलफोराव जिबायदि प्रभाब गोलैदों बेखौ बन्द' खालामनो थाखाय जों माखासे मानि हाबाफारि जों लादों। जोंनि जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने स्ट्रेंथ, बोलो दोङो, गासै बोलोजों जोङो नाजादों। जोङो बे जौ जुवानिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि समाजखौ मुक्त खालामनो थाखाय माखासे मानि खामानि हाबाफारिफोर जों लादों।
दा बेबायदि समाव दिनै माने जोंनि गण्यमान्य बेक्तिफोर जायफोर बेवहाय इनभल्भ दङ होननानै जों मोन्थिदों। जोंहा मोनसे फोथायनायबो दङमोन बेखायनो जे बेखौ अर्गानाइज खालामदों मारु एन्टारटेनमेन्ट होननाय बिथांमोना अर्गानाइज खालामदों होननानै जों मोन्थिदों। खिन्थु आरो बेजों लोगोसे माखासे जोंनिनो माने खोब जायफोरनि सायाव जों मोनसे बिस्सास लाखिनो हायो गण्यमान्य बेक्तिफोराबो एसे बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव एसे मददथि होदों होननानै जों मोन्थिदोंमोन। दा बे हिसाबै जोङो खोब माने निश्चिन्त भाबै जों दङमोन। खिन्थु दा बेबायदि समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि अपेन भाबै जौ लोंनाय जुवा गेलेनाय बेबायदि लाबोनाया बेखौ जों खोब माने कन्डेम खालामदों जिल्ला एबसुनिफ्राय बा जों एबसु फारसेनिफ्राय जों बेखौ मालाबाबो लुबैयाखै आरो हास्थायाखै। दा गतिके जों नुबाय जे बेयाव माने जिखिनि रिपर्ट जों मोन्दों माखासे मानि लाइमोनफोर बेयावहाय थांदों जौ लोंदों। जाय लाइमोनफोरखौ जों हदायबो माने बैफोर गाज्रि बेसादनिफ्राय जों होबथानानै फरायनाय दिखाव गावबा गाव आथिङाव गसंथानायनि थाखाय बिथांमोननो राहा लामा दिन्थिनायनि जों खामानि मावबाय थादों। बे समाव जुदि जोंनिनो गेजेराव आरोबाव जायफोर जाना बुजा बेक्तिफ्रानो जुदि बेबायदि खामानिखौ मावनानै होयोब्ला जों खोब माने जोंनि जि मोनसे खुस्थ' समाज दानो थांनायाव मोनसे बाधा बेबायदि मोनसे दिनै नुजायो। दा बे हिसाबै जों क्लियार नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बा दिनै बुंगोन जे बे फेस्टिभेल खुंनो थांनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जि फेस्टिभेल खुंनाय बेयो इसोरनिनो सृष्टि मोनसे अमा थावख्रि जायखौ जों मोन्थियो अमा थावख्रि होननानै। दा बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलायै खुंनाया बे खोब मोजां जादोंमोन। नाथाय बे फेस्टिभेलनि नामाव बे जौ जुवा होनाया बे खोब गनायजाथावना जायाखै। बेखौ जों कन्डेम खालामदों। आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ खुङोब्ला बियो न' डाउट अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलानो जा बा XYZ माबा मोनसे मुं लानानै फेस्टिभेलखौनो खुंनो आवगायबोआ मानो जुदि बे जौ जुवाखौ लाफानानै जुदि बे फेस्टिभेल खुंनो थाङोब्ला बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हदाय बाधा जों होनाय जागोन। आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ बा फैगोन बोसोरफ्राव बे अमा थावख्रि फेस्टिभेलखौनो जुदि देग्लायनि बायदि खुंनो जुदि लायोब्ला समाज बेरेखा माखासे माने एक्टिभिटिफोरखौ लाफानानै जुदि खुंनो लायोब्ला बेवहाय जों बाधा होनाय जागोन आरो बेखौ जों मालाबाबो हास्थायनाय नङा।